Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय। थ' नोंथांमोन, आं माने दैमाफोराव फैदों आरोना। जोंहा दिनैनिफ्राय बलबाम फुजाया स्टार्ट जाबाय। दिनै माने दैयाव जोङो दै लायनो थांदों आरो दै लायनानै बेनिफ्राय मन्दिराव जोङो दैखौ लुगोन, बेनिफ्राय दै सान्थि होगोन आरो गाइखेर बायदिसिना बेफोरबायदिनो। दा बोसोराव खनसे जायो बे फुजाया, बलबाम होननानै बुङो। दै लायनांगौ आरो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। नोंथांमोन, जोंहा मादैमोनाबो नै गासिबो दैखौ लाबोजोब्बाय। बेनिफ्राय जों लेट जाबाय आरो बेसे दा फुजा होनोसै। जों लायनो थांगासिनो दङ दैखौ। दैखौ बैनिफ्राय लायगोन जोङो, मोनसे दैमा दं आरोना, बे दैमानिफ्राय लायनो थांगासिनो। दायो बलबम होननांगौ आरोना, दायो लायनो थांगासिनो नोंथांमोन। दैमाफोर होनना बुङो दै नोंथांमोन, नैबे गामिनि नामखौ आरोना, दैमाफुर। दा नैबे लामाफोरखौ नायनो हागोन। नै दुब्लिनि दा नै दैज्लां बोथोर ना, लामानि अबस्थाया मोजां नङा, एकदम हाब्रु गोजा। दायो जोङो दैमायाव थांगासिनो दं, नोंथांमोना देखायलांगासिनो आङो। दा दसे उनाव आं मन्दिरखौ देखायगोन, मन्दिराव लाना फैगोन जोङो, मन्दिराव दै लुगोन आरोना। थ' नोंथांमोना नायनो हागोन। दायो जों माने दैमायाव मोनफैबाय आरोना। दैमानिफ्राय जोङो खावखांना लांसै दैखौ, बेनिफ्राय जोङो मन्दिराव जोङो दैखौ लुहैगोन आरोना। मन्दिराव जोंहा लिंग बानायनानै दोननाय दङ। जोंहा आफा शिबनि माने लिंग बानायना दोननाय दं आरोना, बे लिंगआव जोङो लुहैगोन दैखौ। नोंथांमोना नायलांबाय थादो। नैबेहाय माने बेयाव फुजा होखांबाय, माखासेफ्रा होनानै थांखांबाय। जोंहा एसे लेट जाबाय आरो फैनाया, बोथोरा गाज्रिमोन नालाय, अखा हाबाय थादों, बेनिखायनो एसे लेट जाबाय जोङो फैनायाव। जेबो नङा, दाबो माने लानानै थांसै दैखौ। थ' नोंथांमोन, नैबे दैयाव दै खाथियाव जोंहा नै लिंग बानायदों। बेनिफ्राय बेयाव जोङो फुजा होग्रोनानै दैखौ खावखांनानै लांसिगोन, बेनिफ्राय जों मन्दिराव हैगोन आरो। जोंहा नै मादैमोन दं गासिबो जमानो, माखासेफ्रा हैजोब्बाय आरो ना, लांग्रोजोब्बाय बिसोरो दैखौ। जोंहा एसे लेट जाबाय, अखा हानानै जोङो थाब फैनो हायाखैमोन। नायनो हागोन नोंथांमोना, फुजा होग्रोनानै लानोसै दायो। बेल बिलाइ जरासे, बिबार जरासे हो। ज' खावखांसै। दैयावबो जरासे हरनांगौ आरो दैयाव गाइखेर लुनांगौ। हरि दे, मोजां खेबहरदो। बलबाम फुजानि थाखाय दिनाखौ हमखानांगौ, बाव दै बिबाराव जरासे खुलुम दैखौबो। बिलाइफ्राबो होजागोनदां ने? ओं, होजायो सोखुन। थ' नोंथांमोन, दायो आं माने नै लथायाव दै खावखांसै आरोना। जै बाबा भलेनाथ ओम। दै लाबाय, दायो थांसै जोङो। दै लानानै बेखौ मन्दिराव लुहैनोसै आरो नोंथांमोन, नायलांबाय था नोंथांमोना। खर'ला जिबि खर'। र' दै नांदों। दे लाखादो, फैदो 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 फैदो। बलबाम बलबाम होन। थ' नोंथांमोन, नै जों दायो माने दैखौ लाबाय आरो दैखौ लानानै थांगासिनो। बिदि रुजुनानै लांनांगौ, मिथिबाय? बिदि रुजुनानै लांनांगौ जोङो, ओमफ्राय मन्दिराव लांगासिनो आरोना। बलबाम बलबाम होनलांबाय थानांगौ आरोना, लामा लामा बलबाम होनलांबाय थानांगौ मन्दिर मोनहैजासे। दा नोंथांमोना नायलांबाय थादो, मन्दिरावबो जों फुजा हैनोसै। लामाया एसे गाज्रि। मन्दिर मोनफैबाय आरोना जोङो, मन्दिर मोनफैबाय। मन्दिरखौ आं देखायगासिनो नोंथांमोननो। बेयाव जोङो आरो मन्दिराव गिदिंबावगोन। बेयाव बलबाम होननानै गिदिंनांगौ, बेनिफ्राय दैखौ लुनांसिगोन आरोना। लिंग'आव लिंग' थायो जोंहा, आफा शिबनि बिनि लिंग' थायो आरोना, बे लिंग'आव लुनांगौ। नोंथांमोननो आं देखायलांगासिनो, नायलांबाय था नोंथांमोना। नैबेनो जोंना मन्दिरा। बेयाव माने बाबा शिबनि, आफा शिबनि माने बेयाव मुसुखा बानायनानै दोनदों गोजौआव, नायनो हागोन। दा थांगासिनो दङ, नायलांबाय था नोंथांमोना, मिथिबाय? थ' नोंथांमोन, फाइनालि दायो आङो मन्दिराव मोनफैबाय आरोना, मन्दिराव मोनफैबाय। बेनिफ्राय आङो बेयाव लिंग'आव होनोसै दैखौ। नायनो हागोन नोंथांमोना, गासिबो माने फैजोब्बाय आरो, दहायनो मोनफैजोब्बाय जोंहा, खिन्थु एसे लेट जाबाय अखा हानानै। देखायलांगासिनो आं नोंथांमोननो। बेनो मन्दिरा, बे दैमाफोराव आरोना मन्दिरा। दा जोङो लाना फैखांबाय दैखौ, लाना फैखांनानै दायो जों लिंग'आव लुसिगोन आरो। नैथिं गासिबो जोंहा भक्त'फोर दंफैयो, गासिबो मोनफैजोब्बाय आरो, दहायनो मोनफैजोबदों बिसोरो। जोंहा एसे लेट जाबाय अखा हानानै। नैफिन नायनो हागोन, नायनो हागोन नोंथांमोना। थ' नोंथांमोन, बेनो जों दायो लुनोसै आरो। दैखौ लाना फैबाय जोङो गंगा बिमानिफ्राय, माने दैमानिफ्राय लाना फैबाय आरो दैखौ। दायो बेयाव जों लुनोसै, नायनो हागोन नोंथांमोना। नैबेनो आरोना नोंथांमोन, नैबे शिबलिंग, बेयाव जों दैखौ लुखांबाय। नैबे जोंहा आफा गुरुदेब, बेयो जोंनि गुरु बियो नोंथांमोन। नैबेयाव जोंहा बाबा शिब दङ बेयाव। गासिबो माने जोंहा भक्तफोर दङ। नैबे मादै, बैबो मादैयानो, नोंथांमोन नायनो हागोन, फुजा होगासिनो जोंहा। नैबिथिं समित सेना दं, बिथाङा फुजा होदों। नोंथांमोना नायनो हागोन नै। बे गासिबो जिरायजोबदों जोंहा।